Mia BJP rok hoi sai mea kombol kari rono bagnane honoi जों mia thangmani Obinash songni nogo इंके बांगना है थांमानि जों थांमानि इको BJP o join rona nangnai hai chawo borong इंके जों फिरावना बुया थांना बियां तो हारा आसुबि मा तो खासे कमल रनाय करि रंना hai बुं लिस्ट गोनां दक फाइदि hai नके थांकाटासो इंके थाङै आखनै उलो फाइबेका कमल बांना रक हैना बरं BJP rok है जों साइमेया कुनु फन साइमेया करि रंनासो बांना के जों जतन थांकाटा बुं लिस्ट गोनां सिंके बाजार लिस्ट गोनां दं थांकाटा इंके थाङा कोनै उलोले बरं कमल बागै फाइबेका इंके तिपरा मथान बरक आसा सक फाइका बरक हाय हाय BJP rok सावया कोनै बरं मासा बरं नारि हरै प्रेस मिट खालाय रखाता ओके नरखे माने तिनी मिया जे महके माने रिंगि तलांगमनि अम तातालदा हनाय ना ता मनरनि साइखनार गरि माने ताताला हाजा मिया जे तलांगमनि ताताल नता मिया रिंगि तलांगमनि जोंनो तो करि रंनोसो बागनाय हि तलांगमनि बा जों थांकाटा जों साइमेया मते हाय जों कुनु मिटिं माटां साइमेया बुं जारा लिस्ट गोनां र कमल फाइना फाइदि है साव है नरखे बकामिनि जों के पाठालिया गादनि बोसोर नम्बर 3 नम्बर वार्ड मुंखो तामानि ने सुचित्रा देबरमा जों मा गिफान्तिब्रा माथावतिब्रा माथान्ता महाराजानि अबाबासो ताबो बतंना जों ताबो बतंगो थेसां थानाय बाबायनो ओंके मिया तामा एरे दा बर ताताल खानि जयनि नार जों साइमेया जोंनो सावो कुनु बर पार्टीनि खबर साया कुनु खबर साया एं मात्र सागा बर करिरावनो कमल नाय हनै सावंखबा गोसों थांखा बर ना मिटिं कुनु BJP मारबो जों साइमेया बुङा जागाव कमलखौ कमलसिन ना फाइदिनि सावंखबा गा थांमाले बर गोबां मा खालायनाय नासिंथन जों 10 लां थांखा ना फाइदि हनै एबरतन बांनाय हनै फुंनि मियाव गे थाङैनाय आरो थांमानिले तंग्रा साव कमल सकपायाकु गारियाव सिकु हनैनाय गे जों नासिंथन आजागा सार खारि चनजाक जोंनो तब जों साइमेया त माहायरक हनैनाय गे थाङैनाय आजागाव थाङैनाय जोंनो आसुरु बायख्या गे मिटिं गिजा खाना दे हनै हनो गोलं माले जतन तामने ओ BJP नि देर जखन तामन कर्म हाय कानि फाइबिख्या गे तब साइमेया जोंहा नु आबाहाय नु ग्याखौ जों अब फाना आंवाचे फानो ग्या जागन मिया गे थाङै नुगै मान जागाव गे जतन कानानि ओलो मिटिं नि सालानि हने बरक गोबां मिटिं खालाय जां लाय नो जे मिटिं हनै सापानि रके साव ओ अविनाश नु सापायो जों को मिटिं साया अविनाश सुरु सुङो सागा कमल बाग फाइने कमल नाय हनै साव माने ताम जोंनो बानितलाङै थांगा फाकिने जों साइमेया बनाबले पार्टीनि बरगना तामाबले साइमेया BJP नि थेसा गोलो सुनो कमल हरि नारि पाइबो आबे जों मिटिं खालायपाने जों लानि बासारो बासारि पाइने जोंनो कक सारो एकोबा कक सारिया जोंनो लानि को बासारिने जोंनो ओ आबंनि ओ कागो तांगा पतिकारे हंगामा रिले बेनार नांगौ साइमेया जाबो या बेनार हमानो जों तैदि हन तब जों नालिया जों आबाय जों तो सियाबो जों आबाय कुन पाप खलाया जों आबाय नाया जोंनो बासारि हंगा जों बासाखा गेट नालिया मुसुम हाके कक ताताल सानै रिदिङै महके जयनि नार माना नक्ताम नि मेसेज ताम रना मुसु बंनो आं अमा हाके आं जलि खान्ता तामना हायनों जाखाता बंना गिसा पन्द साजागलै आं बंना आं एकदम हाजा हमजाया जों तां साजांने BJP नो जों दिन पुलान थिग जों तिबरा मथान दङनो जों थैयासाक सिन महाराजा बाइन थानाय जों कुन दिनो फानो जों अमा हाके नाय बर बानायखौ जों थाब थांला कमु जीवन बेमान सांबो तांगे जों महाराजा बाइन दं अबो दंथाय नों बकामिनि जों को वारं कामिने नो पाठालिया गार बन बस नम्बर 3 नम्बर वार्ड मुंखो तामनि राज्य रानदे गजनार थागना नं दलग मिया जों मिया इको सिन्दल ओंके आं तो सामतां जानाय बरक ओंके मिया सामु सासा बन्न रइनो कमल ना फाइदिन ओंके मागनां जे बांनान ओंके बा थांगाटा ओंके थांखा ओंके 10टा समय थांमानि 10टा समय थांमासे ठीक एकटा पयन्त बाजिखा कमल माना हनै नासिंमोन नायसिंमानि ओंके आयनि फाइक्या आन कोनो फनो सामंसे जारिसे माखालिया नং नकुं दङ बंनो नायसिं कमल दा माखासा मांखा मा माथ नि ताम नङ BJP जनि रना रखनै तो आं आपत्रम कोनो साइमेया तांका मागानां मानानि ओंके थांगाटा नायखिता नोंखो बो पारानि अरनि नवारं पारानि ओंके ताबो ताम नों आगे एमनि बो पार्टी रखाय मानिबा आं कोनो पार्टी खाया ताबो साक्तम तेब्रा मथावनो ताबो बतंग जागोन ताबो बाव जागोन मुंखो तामनि रन कुमार देव नरखो कजना थागामिया मिया कवासुनो तै कयक जना दङ ब्रक था फालिलिया इके दा
বেলেগেনো খাতো দুখা মিয়া মহাই জরানিতে সেকাঙ্গন অর তাতাল বরক খরচা খরনই সিনি ত্রিপুরা মথানি বরক তে কমিউনি পার্টিनि বরক নব फ्री अफ कस्ट कम्बल बांगनानि हनै सालायै रेगाव कम्बल फ्री अफ कस्ट मानानि के जत खाथं खाजाके थांलायखा थांलायमानि बिसिंथै बर आरो 10टानि सिमि आजगलायमानि 1टा 1.5टा बरन बाजिखा कम्बल बाखा पुसुकलियाबो ओंखा खेनाखा आं तबे कम्बल बाबानि जागुलो बरंनि लास्ट मीटिंग डिसिसनके जयनिं प्रोग्राम हनै जे कक आतासिउ एके सिनि जे मथानि गे थानाय रंनो फाइना बुया तंला बुया कम्बल खिबि कामना बुया अंलायखा लासि खरं लायखा लासि खरं बिसिंगे फानो बरबो ककथिसाफन पुंलिया तबे बरंनि बेनारक बरक सागलायनाय मेडिया तीनाय बर हाइलाइट खालायखा त्रिपुरा मथानि 51 परिबार 260 बुटा रकनि साखा आबो टोटली फल्स बेलेखेनो आबो दालाल बा ताताल नों थाइजोंफोराव सिनि जे व्यक्ति मिया थानाय रंनो नों पार्सनेल संगै नों सराय सराय साइमाखा बरंनो कम्बल बांना हंतालांखा फ्री बा मागानां बांना हंतालांखा थांखा खाथं खाजाके जतनो माइसिं जराबो रिकुतुं जतनि दरकार किन्तु लास्ट मुहूर्ते बरंनो जयनिं प्रोग्राम छायरखा के तब बरक जे बुसिमानि बिसिं तिनो बरक बेनारक फ्लेग रक रमिया तब लाइनो तो बासाखा ताक फनो बरक सिनि बुबाग्रानि छामपिलि तलां तंबायखो कुन मुसाफान देरामा करै किन्तु अरो खरकसा जे मिया जे नुकजांमानि ओ जे करा बिनि दागनांग तो करा आसल बुं तो मंगल बतो त्रिपुरा मथनि फाइ उनसाव त्रिपुरा मथा बनि सिरिना सिकरै बबाके त्रिपुरा मथनि फाइ उनसा महाय दालाल तो आसायमानि पाथाले गातो मन पुइला सिजागो ब पुइलान सिमि बिन बफा থেকে जन्म থেকে बरो किसा किसा कुबुनि बेरे खालायजों सबो पार्टी खायजोंगो तबे त्रिपुरा मथाव सराय सेरायके बना आं ताक सुजरा फाइमानु गियाखौ बबाके मिया मेडियान बसखांगो त्रिपुरा मथानि आं आसुक बुतार तुबिनाय आसुक फेमिलि फाइकानि साराका बबाके साराकाबो काजे आं बनो खुशी आरो नामुसंगो महाय दानदालि चैतालि सिने पाथेले एकटा चलिया बेलेखेनो एलार्ट ना नांनाय हासिकक ते आरो नुकजाका सब मिया नरतो नुखाना आंद्रस बाबा हैं बिद्युत बाबा कयटा कामचलि स्लाइनाय बमिया रुपनाय फेकारो पाथेले काजे आं बनबो एलार्ट नामुसंगो बिद्युत बाय आं सिनेमान ताबु गया बनो पार्सनेलि बहुत बছर आगे सिनिजाक एमडीसी हस्टेले बबाय आं तंगै कायसा पार्टी खेलाय फेलायजाक किन्तु बयजों महाय आनि बरंग तालांगिनाय कमल बानाके बागनि नों सराय सराय नों आरो तांगै नों जयनिं प्रोग्राम व्यवस्था खालायबा जयनिं खायजि नों साबनो खाय आबनि मेटार किन्तु आनि साधारण बरंग तालांगिनाय नों कमल बानाके बागि रहदि नों आतांगिनाय जबरदस्ति के नों आरो फ्लेग बालायनाय नों जयनिं प्रोग्राम खायनि चायथका आबायके चलिगला जों बेलेखेन एलार्ट दं हायसिकक नों आसो खमादा दंखाबा नोंथांनि सोंनो विलेज काउन्सिल खालि फुंगिं मामा नों आरो बाबा जो जेसेबा नाडी किन्तु लास्ट किन्तु नों नारी रूप खालायके शेष बहुत बाबा रूप नाय फायनाय नुखा ऑल इंडिया ओ लास्ट दिया नारी रूप खालायनाय जतन कां आंनि माथांगो काजे आं स्पेशल भिडिअ नां टारगेट खालाय हायसिकक निन आसुक चेलेन्ज दंखे नों माथो फायदि हायसि सराय सरायके नोंथांनि खकदा सामथां खालायके नों मिया आनि पाथेलायका तो ताप सुतरा शांति सृष्ट कोनो और प्रॉब्लम करि हासि जस्ट दुर्भाग्य सामथांथानि कम्बल फ्री ना फायदि नि थांगैसे तिनि माहि घटना आरो नों पार्सनेल बरंग संगि सराय सराय साइमाका म जबरदस्ति खालाय बरंग लाइन बाजारै फ्लेग बालानि चायथका किन आबो जीवन जों बरंग जों नागार तिमि हासि क मिया पाथलिया घाट बिसिओ बीजेपी नि बिसिंथिखे एकानो फेमिली ताई 206 बुटार जयनिं नाखा हनै हाइकेनो ओ एलाकानि सिनि कर्मी रक एज ए लिडार हिसाबै आनो साहका सर हबा हाय और जयनिं तातालखे नावो एकमात्र बरकनि ओ बिसिओ फायै कम्बल बांना हनै स्पेशली कम्बल गोसांमा जरा फ्री बांना हनै आबाके सावै बरकनो ताताल थकरिउ बरक आ जागाव रिंबाय जयनिं नाखा किन्तु संगठन राजनीतिक क्षेत्र ठीक आछे नि राजनीतिक बिसिंतिके हामजामो तंगागा त नाय मानो गणतन्त्रव किन्तु अबाहायके थकायै पाब्लिक नो हयरानि खालायै सिनि ओ एलाकानि
বিশেষ করে বড়িরকনো বেশি কারণ বড়িরক তো নগো ফ্যামিলিও তংনাইবা বড়কে কম্বল রক मा हांका फ्रि मा हांका मुसुंग थांङै नाहाका हांका तिनि अननि नोंनो कुइसन खायकेना बंनो सोंकाना बरकनो एक टोटाली बरकनो कम्बल फ्रि रनानै हनै रिंमाने आरो कुनु पार्टीनि बंनो उल्लेख करै रिंफोरो बंनो एकमात्र कम्बल ना फाइदि हनै रिंमानि हांका आरो थांगै बरक प्राय 2 घन्टा मतो मा सुखानो कम्बल सपायको हायके बंनो आबा रेडि करिता आबा हायके अरनि कयेकजन लिडार बरक माने बीजेपीओ जास्ट बरक किसे मिसा रां पुइसार माना आबाके रां रुइपनो नङारो कायसा बागनान बागि कायसा प्रसेस ना दिहनि हंकाना हंका रां रगौ जेरा थाइजों लिडार माने अरो जे विकास तामनाय मंगल सं आबा हायकेनो रां किसे मिसा माखाना किन्तु एक्चुअली मंगल तो कोनसिनि मथानि कर्मिया बो आगे आईपीएफटी खायोनि खनावो हायपनो आईपीएफटी तो करिखा हनि मानो आबनि बिसिंगो बरक बीजेपीओ बथाङै हयतो रां किसा अमाउन्ट कतरक मांखाना आबनि बागै बर आबाके कारण जेहेतु पुलन थेकेनो बीजेपी खाइजे गयाबो हायका सिनि बरि रक बा सिनि बुमा बदलक बरक बा जेहेतु बो बीजेपी आन हनि वानसुगुन्यो बरक थांगाता इंके तिनि फ्राय सराय निनि मीडिया थ्रुते परिष्कार बं खुक्ति कक मांखा जे बरक ओ जागाओ कुनु त्रिपुरा मथानि बीजेपीओ जयनिं खाइया बरक एक्चुअली बीजेपी रंनो ताबु मेन टार्गेट नखा बसगाङो लोकसभा इलेक्शन ओ लोकसभा इलेक्शन बरकनो हयरानि खायनानि तिनि नग मेडियानि बिसिंतिके सारा त्रिपुरा राज्यआव नुगुइ तंगु बा नाय तंगु लुकुरक अबायके माने अबायके जयनिं नाव नाव त्रिपुरासन जयनिं नाव हनै खनाव उ अन्य ब्लेस अब अबायके नानानि बागै बरक अबायके प्लानिंग खायजाक बीजेपी रंनि मेन विशेष का आबसे बंनि किन्तु त्रिपुरा मथाव माने सिन त्रिपुरासन बिसिंगो त्रिपुरा मथा बुबाग्रास न सारा केबो ते अन्य पार्टी खाया अब सराय अब एकदम भरकनि बिसिंगो थैयो हाबका महाराज जेतु अमुखा सिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड दिमानि बागै सिनि थिनांनि बागै सिन टंथाय सिनि साथायनि मानथायनि बागै बुबाग्र जेहेतु सभा खायो सिन त्रिपुरासा लुकुरकबो ठीक आबा हायकेनो बुबाग्रनो लगिरि तंगो दिनि बंनि खुकनि बिसिंतिखौनो जों क्लियार नखा ताबफोना बरक बुबाग्रा सारा टेकेब करै जों बुबाग्रनो लगिरनाय अककनो बरक बतिनि कसारु आबनो बागैनो आं विशेष खालाय बीजेपी जारा दाबु लिडार नि तंनाय रक बरक विशेष खालाय पुस मानानि बागै जागाव थकायै जयनिं खायो हनै नो आ जयनिं खायमान बिसिङाव दङ बं बीजेपी नि बिसिङाव न जारा बीजेपी खाय तंनाय बिनि बा बनि बुमा बा बनि पि आबा हायरनो तुफायै जयनिं खाय फुनुगै दं किन्तु बरक आगे अगत लेदिसि बीजेपी एके आबा एके मीडिया फुनुक्तै त्रिपुरा मथा बा आस्ते बाइक हनै आबनस बरक सानानि बागैसे बरक प्रसेस खाय दंगो किन्तु त्रिपुरा मथा कुन दिनो बाया त्रिपुरासा कुन दिनो दफानो बेमानि खाया दफानि लगिनो तंनाय अब नरक मीडियान थ्रुतिनो आं ओ बीजेपी जारा लिडार्स तंनाय रंना साना मुसुंगो अब हायके ताताल थकायै अब हायके जयनिं तानारि नाना हायके परकाइछ नर जनसभा खाय फुनुगै नादि अबनो आंक कसारु अब हायके ताइ ब्लेजो थाङै अब हायके जदि थकायै अब हायके जदि जयनिं नाव हंगाके सोंबो आसुगै तंलाक सोंबोनि पदक्षेप सोंबो नानाय किन्तु